खुलुमबाय स्टुडियोआव दङ उदांस्रि मोसाहारि एमपि जयन्त बसुमतारिया बे समाव एनडिएनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मनि बिजाथिलाय गथायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव गर्जन मुसाहारि बिथांखौ माखासे गोख्रों बाथ्राजों गाग्लोबनायखौ नुनो मोन्दों। बिथां एमपि जयन्त बसुमतारिया गर्जन मुसाहारिखौ कंग्रेस दोलोआ एंगारबाय नामा होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव सोंथि खालामदों। गर्जन मुसाहारिनि बिबुंथियाव हारि मोनसेनि बाथ्रायाल' ओंखारबाय थायो होननानै बाथ्रा बुंदों बिथां एमपि जयन्त बसुमतारिया। बिथांनि स्पिचफोरखौ नायबा नों नायल' मालाबा जेरै जोंखौ बर'फोरनिल' हान्जा होनदों गावनि स्पिचआवनो बे ओंखारो बिथांनियाव हारि मोनसेनि थाखायल' बाथ्रा ओंखारबाय थानायखौ जों नुदों। बेनि अनगायैबो बिथां एमपि जयन्त बसुमतारिया गर्जन मुसाहारिनि सायाव आरोबाव गोबां गोख्रों बाथ्रा बुंनायखौ बे समाव मिथिनानै मोननाय जादों। बिथाङा ओरैबायदि बाथ्रा बुंबावदों दि गर्जन मुसाहारिनि थिरा उल्था गावनावसो नांफिनो। बिथांनि सिगाङाव बुंनाय बाथ्राफोरखौ मोजाङै बिजिरनानै नायबा बेखौनो नुगोन बे थिरा गावनावसो थांफिनो माने। सिगां समाव गर्जन मुसाहारिनि इउपिपिएल दोलोखौ फिसा दोलो बर' जातिखौ लानानै राजखान्थि खालामनो बुंनाय बाथ्रानि सायाव गोख्रों फिनजाथाय होनायखौबो मिथिनानै मोननाय जादों। जयन्त बसुमतारिया गोख्रों रावजों बुंथिदों दि गर्जन मुसाहारिया गावनो समाजखौ दैदेनबोनाय सुबुंमोन, नाथाय बिथांनि बिबुंथियाव हारि मोनसेनि बाथ्रायाल' ओंखारबाय थायो। बिथांनि बुंनायखौ नायोब्ला गावनि थिरानो गावनावनो नांनायखौ नुनो मोनो होनना गोख्रों रावजों बुंथिदों बिथां जयन्त बसुमतारिया। गर्जन मुसाहारि बिथांखौथ' आरो मा बुंबावनो, बिथाङा सासे गावनो समाजखौ दैदेनबोनाय मानसिमोन, सोमावसारनायाव दैदेनबोनाय मानसिमोन। बिथांनि स्पिचफोरखौ नायबा नों नायल' मालाबा जेरै जोंखौ बर'फोरनिल' हान्जा होनदों गावनि स्पिचआवनो बे ओंखारो बिथांनियाव हारि मोनसेनि थाखायल' बाथ्रा ओंखारबाय थानायखौ जों नुदों। बिथांनि सिगाङाव बुंनाय बाथ्राफोरखौ मोजाङै बिजिरनानै नायबा बेखौनो नुगोन बे थिरा गावनावसो थांफिनो माने। आरोबाव बिथाङा गर्जन मुसाहारिनि इउपिपिएल दोलोआ बिजाथि नागिरब्लाबो मोनाखै बुंनाय बाथ्रानि सायाव बेरफ्रुसार बाथ्रा बुंथिबावदों। बिथाङा बुंथिदों दि गर्जन मुसाहारिनि बिजाथि नागिरनानै मोनाखै बुंनाय बाथ्राया मिनिथाव बाथ्रा, मानोना कंग्रेसआवसो बिजाथि नागिरनानै मोनाखै। कंग्रेसआ बिथांखौ एंगारनाय बायदि जाबाय नामा? बे बाथ्राखौ बिथाङा मोजाङै साननानै नायनांगौ होननानै गोख्रों रावजों बुंदों बिथां जयन्त बसुमतारिया। बेनि अनगायैबो जयन्त बसुमतारिया मा गोख्रों बाथ्रा बुंबावखो फै जों आबुङै मिथिना लानि। थारमाने गर्जन मुसाहारि बिथांखौथ' आरो मा बुंबावनो, बिथाङा सासे गावनो समाजखौ दैदेनबोनाय मानसिमोन, सोमावसारनायाव दैदेनबोनाय मानसिमोन, नाथाय बबे समनिफ्राय माबोरै डिरेल जालांखो मोनथिला। बिथाङा दिनैहाय इन्डिया बा कंग्रेसआव बिथाङा हाबहैदों, नाथाय बिथांनि स्पिचफोरखौ नायबा नों नायल' मालाबा जेरै जोंखौ बर'फोरनिल' हान्जा होनदों गावनि स्पिचआवनो बे ओंखारो बिथांनियाव हारि मोनसेनि थाखायल' बाथ्रा ओंखारबाय थानायखौ जों नुदों। बिथांनि सिगाङाव बुंनाय बाथ्राफोरखौ मोजाङै बिजिरनानै नायबा बेखौनो नुगोन बे थिरा गावनावसो थांफिनो माने। दा नोंथांमोनखौ बिजाथिखौ नागिरना मोनाखैमोन नामा? बिजाथि नागिरना मोनाखैबालाय निर्मल कुमार ब्रह्मआ बोरैथो ओंखारखो? जोंनियाव नोङो दिनैनि थारिखआव इउपिपिएल हिसाबै जुदि जों नायो, खमसे खम जोंहा 25 लाखसो जोंनाव सोद्रोमाफोर दङ। 25 लाख मानसिनि गेजेराव जोंहा सिदलियाव दङ 2,16,000। बेयाव नोङो मानसि नागिरनानै मोनाखै होननाया बे मिनिथाव। कंग्रेसआवसो मानसि नागिरना मोनाखै, मानोना गर्जन मुसाहारिया दाख्लै एमपिआव गेलेदोंमोन, सिदलियाव गेलेफैयोमोन बिथाङा, मानोथो फैनो हादिया? दा होमबा बिथांखौ हान्जाया बोरैबा एंगारनाय बायदि जाबाय नामा? बे जिनिसखौ बिथाङा मोजाङै साननाया दरखार दङ। गोजोनथाव खौरां, टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै
नोंथांनि लुबैनाय बायदि TVSनि गारिखौ लांफैनो हागोन। TVSनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।